हाय लोगोफोर, खुलुमबाय गासैखौबो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। स' लोगोफोर, दिनै आं नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबो बरायबावबाय। स' नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जोबजासिम, होमबासो मिथिगोन दिनै आं मा मा खालामा मा खालामा। थ' बिदिब्ला लोगोफोर, फैबाय थादो आंजों लोगोसे। फुथुला सिख'लायदों सानैजों। आइजों सिबाय नामा मेगना बेना मलम फुननानै। मलन फुननानै होबाय। मोदै गदों नामा नोंना आरोबावलाय? बाबे बेसना मोदै गदों। लेथ्रायावल' उन्दुयो, लेथ्रा जाजोब्बाय जेराव मेराव जेराव मेरावनो उन्दुयो। मालाय सानैजोंनो जि मोजां, जि मोजां जिरायनानै दङ। बेखौनो आं बायहेरानिफ्राय न' सिबगासिनो दंमोन आरोना। आं न' सिबनायखाय माने बेखौ आं टिभि रुमाव थिनहरदोंमोन नालाय। जि मोजां मालाय सानैजोंसो जिरायलायनानै दंफैयो आरो बिदिजों। आं बेखौनो बबाव थांखोसो सानदों रेक्सखौ। रेक्सआ मेगना बेना दोलानाया मलम फुनना होदोंमोन आङो। गाज्रि खोमोना सिथाबजोबगोन बियो लंपेन्टआव। मानो उन्दुबाय थानांगौ दुगैखांनानैलाय नोंलाय? जि केस जाबाय दे बेबो, नोगोद लेथ्रासिनसो जालांबाय बियो। गावहा दुगैखांखाबाय एफा मोजांनो, आरो सैमाजों उन्दुफाबावो। जाम्बि गथ'। रेक्सु थुखैजायासै आंजों दिनैबो रेक्सा, गाबोनसो थुखैनोसै आं। आंथ' थिखोबाय थिखोबाय। नोंहा दुगैबाय आरो खर' लोबदों। खानाया रानबाय दा? खानाया रानबाय थ' खाहैनोसै खानायखौ। फै रेक्सु, फै खानाय खाहैनो फै। खारबोफालायबाय नुवाखै गावहासो एकदम माने खारदावखायो। बाबे बेसखौ हगारला। हगारखानानै रेक्स'लाय दे खानाय खाननो फै। नालाय माला खानाय खानखांबाय ना? दा खेबजों नायनाय नों खानाया बेसे गोलाव जाखो? वाव, सनालना खानाया जा गोलाव जाबाय दिनै। दिनै खानाया गोलाव जाथारबाय आरो दिनै खर' लोबदों। ओमफ्राय बोरैबा स्राव स्राव ओजालाय दे स्राव स्राव नुलायथारदों आरो ना नै। गोलाव। गोलाव जानायखाय। मामि बायदि गोलाव जादों। मामिनि बायदि गोलाव जाबाय नोंना खानाया। मामिना खानाया बेसे गोलाव नोंनि मामिना खानाया? ओरै आंना नाय ओरैबो गोलाव। ओरै गोलाव नंगौसै? मामिनि खानाया एफा गोलावसै? बाबे आंना ओरै गोलाव। आंथ' मिथियाना मामिनि खानाया बेसे गोलाव। नोंनि मामिनि खानाया? नैबे बायदिसो। नोंनिफ्राय गोलावसिनब्रा। आंनालाय बेसे गोलाव आंना? नोंनाबो गोलावसो जाबाय। आंनाबो गोलाव जाबाय। नायनि। लादुसो आंना खानाया, लादुसो खालामदों। थां थिननानै दसेनो आं दुगैना लानोसै। औ। जा। बाबे। जोंना रेक्सा आथिं आखाइ सुनानै साफा जाबाय आरोना नै मोदोम फुगारखांबाय। ओमफ्राय नैबे गारायावहाय मलम एसे फुनना होबावनांगौ ना जोलाय, मलम एसे फुनना होबावनां नै, एसे फुगारना होबावनोसै मोदोमखौ, एसे आराम जाथों। एसे मोदोमखौ फुगारना होबावनो र' रेक्सनिखौ ना। दा आथिं हर दे, हर आथिं हो, आथिं हो दे, हर वान हर दे वान। गुड बय। आथिं होलायखायो आरोना। मोनसे हर दे। आं दाबो दुगैयाखै लोगोफोर, मैयानि ड्रेसानो नै। दुगैनोसै आंबो, खामानि मावग्रोदोंमोन ना आङो। ओमफ्राय दा दुगैखांनानैबा मावजाया नै। रेक्सखौबो आथिं आखाइ सुना होबाय आं, थुखैयासै आं दिनैबो, गाबोनसो थुखैनोसै। ओमफ्राय बेनो एसे मलम फुननानै होनोसै ना। उलुलुलुलुलु गुड बाय। सिखौनो गाबथानानै लाजोबो गावनो। लाले आं मलमखौ हानहरनि। इया या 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 मलमा बोलो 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 बोलो। नैजोंसो फुनना होगोन आङो, बेजों माने मोजां जायो। नै खोमायग्राया फुननो माने थख' नांलाया आरोना लोगोफोर। दे सुना दे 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 दल' था दे। मलम फुन फुन होनना होनाय आङो। फुनजायो फुनजानायालाय दलद थायो। बाबे बेसुआ मा जादों? बे रेक्सुनि नै मेगनाव बे दोलानायाव मलम फुनना होनो। ओमफ्राय बेखौ बुदों। मानो फुननांगौ दे जोलै जोलै। आं नुवाखै बा। ओरै जा दे। मलम फुनबासो हामो दा रेसु, मलम फुनाबा हामा। र' र' दा। बा। रलै जाम्बा इलाय इलाय। दलथा दा थिग जागोन ना थिग? आलौदों खोमा बियो। फुनजाबायना? गुड बाय। दा जोंना रेक्सा मलम फुनखांबाय। बोरो बोरो रेक्सखौ नायनि। नायदो। बा देलाय मलमखौ नायनो देखायनि। नै मलम फुनजाबाय थख'नो आरामनो ना। देलाय होबायसो। गावनि दायावनो बिदि नांजाबाय आरोना लोगोफोर बियो मेगना। गावनो दुस्थामि बारा। गावनो अबेयाव अबेयाव खारदावहैया मिथिया आरोना। आथिङावबो दोलादों। आथिङावथ' लायाखैहाय। होमबालाय नै बेयाव सोर खाथु खाथु खालामा? अबेयाव बहा? आं खालामदोंमोन। अबेयाव? बे रेक्सनाव। अहाथो रिक्सना आथिङाव दोलायाखैमोन ना? दोलायाखैनोबा जोंना रिक्सा नै। आं दहाय आथिङाव नायाखै। नायदोंना आथिङाव दोलानाय गैया। साफासो आथिङाबो मालाय। गाबोनसो थुखैनोसै आं बेखौ ना। रिक्सा। बाबे आंखौलाय गोजांनायावलाय मानो थुखैयो? नोंहा दहायनो सान्दुंआव दुगैदोंबा। बे रेक्सखौ आङो नोंखौ थुखैबाय जि सुबाय माबाय ओमफ्राय टाइमखौनो मोनासै आङो। ओंखायनो गाबोन थुखैनोसै दिनैबो सोलाबासै। ओमफ्राय नोंबो मोनानायखाय एसे बोरैबा नुहांबायलाय दा बेलासि जाहांनायखाय। ओमफ्राय आं आंबो दुगैना लानोसै लोगोफोर जलदिनो नङाबा दा मोनागोन। दुगैना लाग्रोसै होमबा लोगोफोर र'। सि लामदोंमोन आं लायनि र' सान्दुंआनो गैला। बेलासिनायखाय। सिखौ लाना फैबाय आं रानजोबासै बिसोर गिसिसो। माने बेयाव सान्दुंआ बांद्राय नाङैखाय आङो बायह्रायाव थिङावहाय फोरानहैदोंमोन आरोना लोगोफोर। थिङावबा माने थाब रानो नालाय। ए रानजोबासै बिसोरो गाबोन फोरानफिननांगोन एसे एसे नांबावगौमोन आरो। स' लोगोफोर दुगैखांनानै देलायनानै ओमफ्राय माने माया इनकाम सार्टिफिकेट नागिरनो थिनदोंमोन आरोना आंखौ नांगौ होननानै। बेयावनो मोनागुलायबाय आरोना लोगोफोरा। भिडिअखौनो लाबोनो हालायलायासै। ओमफ्राय सनालि लेखा फरायगासिनो दं बिस्कुट जानोनो बिस्कुट जानो र'। सोर सोर जागोन बिस्कुटखौ? रेक्सु आं वाह! नों आं जागोन। गुजुनाया एकदम मोजां जायाखै लोगोफोर। ओमफ्राय बै खिबुनि बाबे मा होनो सि दोननायखौहाय इगनर खालामदों लोगोफोर। इयाव बस्था बस्थि ओमफ्राय रेक्सनि सि गाज्रिफोरखौ आङो इयाव थिखोनानै दोनो। बाबे नै जास्ट पेकेट इगनर खालामबानो जाबाय। पेकेट। बिस्कुट जानो इ रेक्सा ओरैबायदि डिस्टार्ब ना। ओरै फै इयाव फै बा बा फैबाय। बे सिगांजों जिराया बेयाव फै ओरै फै खाम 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 दे ओइ बे सिगाङावसो जिरायहैखायो जेनेबा मोनजाया जादों दिनै आरो। गोजानाव जिराय बेयाव जिराय। अ सिधोन होनाय नङा आं दलद जिरायाबा दलद जिराय नों मोनजानाय नङा। बाबे आंथ' दलद मोनजाया जादों गिनानै नुवाखै। दे नुदों बाब्राबलायो आरोना लोगोफोर। नालाय लोगोफोर बारसिनथारसै ओरै हाला लुगैनाय हाला। नेम नेम नेम। ओइ ओरैबायदि दिनै लेखायाव मानो गायखो? बाव फै बाव फै खाम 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 बाव फैदो सना बाव फैदो। फैदो बाव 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 सिन होबाय बाव फैदो। दलद थाया। होगोनलै सना आङो। दलद थायाना नोङो। जि जासुलाना बियो। गावना पेटिग्रि गैला आरोना लोगोफोर लाबोनाय जायाखै गोबाव जाथारबाय आं लाबोयैया। ओमफ्राय बेखौ दादानो। माबा पतन्जलि बिस्कुटआ गोथावथार जानो। आं गुजुदों होनबाबो गोदैखौ जाबाय आं। बेबो मोनजायामोन जाबाय थाला जानो लुबैनानै। ओंख्रि संनाङा आंहा लोगोफोर। ना ओंख्रि दंखायो ओमफ्राय दालि जहलबो दङ। ओंखामनो एसे संनांगौ आरोना दा संसै दसे थानानै र'। जासुलाथार रेक्सा जोंना लोगोफोर। माने जेबो जिनिसखौनो जानो हाखाया आरोना। बिस्कुट जा मेथाइ जा केक जा जिखुनु जिनिसखौनो जायो। नोंहालाय आंखौ मानो गल'लायबाय थाखो? खर' मा खाव टफि गानाखै नों टफि? टफिया? दैजावसो ना थिखोदोंमोन। बाबा ब्लेक टपियालाय बोरो? सुदोंसो आं ब्लेक टपिखौ। जानानै लेखा फरायफिनदो दे। अरावसो संगोन आरोना लोगोफोर। थारमाने अराव संनायनि मेन रिजनानो जादों गेस जोब्बाय लोगोफोर जोंना, ओमफ्राय बाबे सोथ'वाखै। बाबे बाबे फैसा एसे थोयैखाय सोआखै आरोना। मा जाखो? बेखौ ओमफ्राय दादा दोनसै। माने एसे फैसा प्रब्लेम जादों नालाय, बेनि थाखायनो सोथ'वाखै, अरावनो संगासिनो दङ। ओमफ्राय बनबो दंखायो नालाय न'आव लोगोफोर, बेनि थाखायनो आरोना। दे होमबा लोगोफोर, आं दसे नानिखौ लेखा फोरोंनोसै, ओमफ्राय बिनि उनाव ओंखाम संसै। मबाइलाबो नै फ्रन्ट केमेराया लोगोफोर मोनानायखाय मोजां नुवा आरोना, एसे ओरै खाथिजों लाबासो मोजां नुयो, बाखि एसे गोजानाव दोनबा मोजांखौनो नुवा आरोना। दे होमबा लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै, ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर। बाय बाय, लाभ इउ अल।